आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैबाय। जाय बिथांमोना थांनाय 2018, 19, 20 आव सार्भे बानायजादोंमोन। नोंथांमोननि रां सोनाया दिनैनिफ्रायनो जागायबाय। नैबे 15 सेप्तेम्बराव गभर्नमेन्टआ बुंखादोंमोन रांखौ सोगोन होननानै फार्स्ट इनस्टलमेन्ट। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों सेंसन डेट नैबे 06/09/2024 बेयाव नैबे 1,30,000 रांखौ गभर्नमेन्टआ सेंसन खालामनानै होबाय। नोंथाङा बे लिस्टआव गावबागावनि नामखौ दंना गैया नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायगोन जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। लोगोसे नोंथाङा बे जुदि नामाव नोंथाङा नैबे लिस्टआव जुदि नोंथांनि नाम थायो अब्ला नोंथाङा न' लुनो थाखाय प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि जोहै नोंथाङा मोनथाम किस्तियाव रां मोननो हागोन। बेनि निउ लिस्टआ फैबाय। नोंथाङा बे लिस्टखौ बोरै नोंथाङा मबाइल फननि मददावनो अनलाइन बोरै चेक बानायगोन जोङो बेनि प्रसेसखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा न'नि लिस्टखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन pmgay.gov.in। नोंथाङा बेखौ गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय। लोगोसे बिनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा लिंकआव थुनानै डाइरेक्ट पेजाव थांनानै नोंथाङा नायनो हागोन। दानिया आङो बेखौ गुगोलाव सार्च खालामनानै होबाय बेबायदि। दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों F.6FTO नैबे ट्रेन्जेकसन सामरी। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। दानिया नैबेयाव हम पेज नुदों। बे हम पेजाव क्लिक खालामनांगोन बेबायदि। हम पेजाव क्लिक खालामनानै बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों आवास शप। बे आवास शपआव क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव रिपर्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। नैबेयाव रिपर्ट मोनसे अपसन नुदों। जोङो बे रिपर्टआव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि। रिपर्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव दानिया बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों बेनिफिसारि डिटेल्स फर भेरिफिकेसन। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव क्लिक खालामबाय बेबायदि। दानिया बेयाव नोंथाङा नैबे अल स्टेटआव क्लिक खालामनानै होनांगोन। अल स्टेटआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नैबेयाव आसामखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि। आं बेयाव क्लिक बानायबाय। नैबेयाव दानिया नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामनांगोन बेबायदि। आं हमना ला बेयाव मोनसे डिस्ट्रिक्ट आं हमना ला नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ आं बेयाव नायगोन। नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामबाय। डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामना लोगो लोगो दानिया नोंथाङा बेयाव डिस्ट्रिक्टनि ब्लकखौ क्लिक खालामनांगोन। आं हमना ला बेयाव मोनसे ब्लकखौ क्लिक बानायबाय। ब्लकखौ क्लिक खालामखांनानै दानिया बेयाव ग्राम पन्सायतखौ मोनसे क्लिक खालामनांगोन बेयाव। दानिया VCDCआव क्लिक खालामखांनानै नोंथाङा नैबेयाव सनखौ मायथाइखौ बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव 2024-25 नि बेयाव जोङो लिस्टखौ नायगोन। दानिया बे 24-25 आव बेबायदि क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दानिया बेयाव क्लिक बानायबाय आरो दानिया नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों। बे अपसनाव क्लिक खालामनानै नैबे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि। आं बेयाव क्लिक बानायबाय। नैबेयाव दानिया नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनांगोन। नैबेयाव एन्सार होनांगोन। नैबे बक्सआव नैबेखौ माइनास खालामनानै आं बेखौ बहायनोसै। केपसाखौ क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नैबेयाव साबमिटआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेयाव बेबायदि साबमिटआव क्लिक बानायबाय। साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव लिस्टआ नुजागोन। नैबे लिस्टखौ नोंथाङा डाउनलड खालामबानो जाबाय। नैबे एक्सेल फरमेटआवबो नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन आरो PDF फरमेटआवबो डाउनलड खालामनानै लानो हागोन। आं नैबे एक्सेलाव दानिया बेखौ डाउनलड खालामबाय। नैबेयाव एक्सेलाव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि। दानिया बेयाव डाउनलड खालामनायनि मोनसे अपसन गेवगोन। बेयाव बेबायदि मोनसे डाउनलड खालामनायनि अपसन गेवबाय। नैबे डाउनलड एगेनआव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि। दानिया जोंनिया डाउनलड जाबाय। आं बेखौ अपेन बानायनोसै आरो नोंथांमोननो देखायनोसै माबायदि लिस्ट फैदों। दानिया आङो बे PDFखौ बेखेवबाय। बेयाव नोंथांनि गासैबो डिटेल्सआ थागोन। नोंथांनि न'नि ID, नोंथांनि नाम आरो नैबेयाव नोंथाङा सनखौ नायना लाबानो जाबाय 2024-25 नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय। आरो नैबेयाव नोंथांनि सेंसन डेटखौ नोंथाङा नुनो मोनगोन। नैबे
हाउस सेंसन बेनि डेटखौ नोंथाङा नुनो मोनगोन नैबे 06/09/2024 नैबे सेप्तेम्बर मान्थनि 6 नैबे तारिख खालि बे न'आ सेंसन जादों 1,30,000 नोंथांमोना बे रांखौ दालागि मोनबाय जानो हागौ मानो होनोब्ला बेखौ 15 सेप्तेम्बराव गभर्नमेन्टआ फार्स्ट इनस्टलमेन्टखौ सोगोन होननानै बुंदोंमोन जाय बिथांमोना थांनाय 2000 नैबे 2018 आव सार्भे बानाय जादोंमोन नोंथांमोननि राङा नैबे 15 सेप्तेम्बराव नोंथांमोननो सोनायनि बाथ्रा बुंदोंमोन गभर्नमेन्टआ जाय बिथांमोना नैबे लिस्टआव नाम दं नोंथांमोना रांखौ मोनाखैबाबो नोंथाङा थाबैनो मोनसिगोन नैबे सेप्तेम्बर मान्थनि गेजेरावनो फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन नैबेयाव नोंथाङा डेटखौ नायना लाबानो जाबाय 06/09/2024 नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय बेबायदि प्रसेसआव नोंथाङा स्टेप बाय स्टेप गावबा गावनि प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि लिस्टखौ नायना लानो हागोन बेयाव गोदानफोरनि लिस्टआ फैयाखै जाय बिथांमोना आगोलावनो सार्भे बानाय जाबाय नोंथांमोननि लिस्टआसो फैदों नाथाय दा बेनि गोदानबो सार्भेनि आपडेट ओंखारदों आङो बेनि आपडेटखौबो नोंथांमोननो भिडिअनि जोहै A to Z प्रसेसआव देखायगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ